दा गुबैयैहाय दिनै खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेल जागोन बे सैथो बाथ्रा। हाबाफारि बायदि बे जाहैगोन। बावहाय फैनानैथ' आं गोजोननाय मोन्दों आरो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो दानाय जाबाय बेखौबो मोनथिफैनाय जाहैबाय। बर' कसारी मोनसे गाव हायुं खुंथायनि जानानै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनो लुबैयो। बर' थुनलाइ आफादनि बै समनिफ्राय बर' हारिनि राव थुनलाइखौ लानानै जे हाबा मावबोनाय बा मावगासिनोबो दङ आरो इयुनावबो मावलांबावनो गोबां बिबानफोर दङ बा हाबाफोर दङ। दा बेजों मोगा मोगि जानानै खामानि मावलांनांगौआ साफ्रोम बर' फिसानिनो बिबान आरो जोंहा बर' बिजोंनि जेंनाखौ नायनो थाखाय बुंनो थाङोबा बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद बे आफादा बुंनो थाङोबा नायबोबाय थादोंबा बर' हारिनि राव थुनलाइनि जि मोनसे जेंना बेखौ लानानै खामानि मावबाय थादों। बे गोजोनथाव बाथ्रा। दाबो जोंनि मावनांगौआ जोबाखै आरो जोङो जयैनो जेंना जेथोजों मोगा मोगि जानो सिगांलांबाय थानांगोन मावलांनांगोन बे सैथो बाथ्रा। दा बाथ्राया आं बेखौ बुंनो लुबैगोन जे बर' थुनलाइ आफाद बर'निनो मोनसे सिनस्रि गोथौ आफाद बेबो आरो जोंनि गारजेन आफाद बियो। दा बे आफादनि मावनो लानाय जि नोजोर थांखि सानस्रि बेयो जों बयबो बर' फिसा मोनथिगौ। थांनाय 1952 मायथाइनिफ्राय जोनोम मोननायनि उननिफ्राय दिनैसिम गासै दिनैहाय खुंगा माबा जाफैबाय 62 जाफैबाय खिन्थु बोसोर हिसाबै 52निफ्राय दिनैसिमाव जोङो बुंनो थाङोबा 70 बोसोरानो जाबाय आरोखि 70 बोसोर हाबबाय। दा बे गोलाव बोसोराव बर'नि राव थुनलाइया जेरैबायदि सिगांनांगौमोन बेखौ जों बयबोआनो मिथिखागौ आरो जाय बर' रावनि थाखाय हांखो नागिरनानैबो जिउ बावलांदों 18सा बर' फिसाफ्रा जिउ बावलांनांनाय हांखो नागिरनानै बेफोर बाथ्राफोरखौ जों गोसोखांनांगोन आरो आद्रा थानाय जि खामानिफोर दं जोंहा बेखौ मावलांनांगोन बेयो सैथो बाथ्रा। दा जोंनि गेजेराव आं बेखौ नुयो दिनैहाय सरकारजों जोंजों खामानि मावनायफ्राव जों जेरैबायदि लुबैदों बियो दिनैसिमबो जों लुबैनाय बायदिबो जाजोबाखै। बर' रावखौ जोङो दिनै आसामाव बुंनो थाङोबा खना खनला बर' रायजो राजाफोर गोबां दङ, गोबां जिल्लायावनो बर'फोर दङ आरो मोनसे भारत संबिजिरजों गनायथि मोननाय मोनसे राव बियो। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC एकर्डनि दारै बियो भारतनि संबिजिरनि 90 फारियाव हाबदोङो। नाथाय बेखौ दिनै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि मान होनानै आसामावहाय बुंनाय जादों बा खामानि मावनाय जादों। नाथाय जों लुबैयो बियो मोनसे रायजोनिनो अफिसियेल लेंगुवेज जानांगौ माने मावख'आव बाहायजानाय राव जानांगौ बियो। खालि एस'सियेट होननानै नाम लानानै बियो जानो नाङा आंनि मोन्दांथियाव। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुवारिसिम बे अफारा थागोन। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।